एपिसिसि थामहिनबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया अल इन्डिया कंग्रेस कमिटिया बावैसो सिगां बिटिसिखौहाय नायसंनो थाखाय मोनसे गोदान नायसं आफाद दाना होदों। बे जाहैबाय बिटिआर कंग्रेस अबजार्भार्स कमिटि आरो बे अबजार्भार कमिटिनि चेयारमेना आंनो आरो आंजों लोगोसे साब्रै अबजार्भार मेम्बारफोर होफादों आरो मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सानै सानै कअर्डिनेटरफोर होदों। दा बेखौनो उसिला लानानै आङो इतिमধ্যे बेरायजोब्बाय गासै 40टा समस्तियाव बबेबा जायगायाव खननै खनथामबो जाबाय। जों नुदों एबाराव कंग्रेसनि मोजांथार फिल्ड दं। सिम्पल उदाहरनाव आं बुंनो सानदों जोङो दाखालि उदालगुरियावहाय मोनसे मण्डल कनभेनसनाव थांनानै सोंदों साफ्रोमबो मोनफ्रोमबो ब्लक प्रेसिडेन्टफोरनाव मण्डल प्रेसिडेन्टफोरनाव जे थांनाय लकसभायाव नोंथांमोना बेसेबां भट मोना एसेल' मोनोबा मानो मोनदों। जेरै धनस्रिनि खोथाखौ होन धनस्रियाव थांनाय लकसभायाव कंग्रेसआ 19,000 मोनदों, बिपिएफआ 17,000 मोनदों आरो इउपिपिएलआ 14,000 मोनदों। बेखौ नायोब्ला धनस्रिया दिनैनि दिनावबो कंग्रेसनि मोनसे समस्ति देरहाथावथाव समस्ति। बिनि उनाव फासनुय सेरफा जेराव आदिबासि डमिनेटेड जोङो सोंबाय नोंथांमोनहा थांनाय लकसभा इलेक्सनाव फार्स्ट पजिशन सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशन बिथांमोनहा मोनबाय सेकेन्ड पजिशन मानो सेकेन्ड मानो थार्ड नङा। अब्ला होनबाय सार देख जोंनि केन्डिडेटआ बे जायगायाव थांनानै खनसेबो केम्पेइन खालामाखै। जोंनावना ब्लक कमिटियानो दाजादों, जोंनावना मण्डल कमिटियानो दाजादों, जोंनावना बुथ कमिटियानो दङ, बिनि मोनसेबो गैया। तथापिय थामहिनबा जोङो सेकेन्ड पजिशनाव फैदों, फार्स्ट पजिशनाव बिजेपि। दा जोंनियावहाय ब्लक दङ, मण्डल दङ, बुथ जाबाय, सार एबार जोङो 1 नाम्बार पजिशनाव फैगोन। दा बेबायदिनो जों उदालगुरियाव मोनथामसो जायगाखौ इतिमধ্যे संबाय जे मोनथामाव उदालगुरियाव जों देरहायो। बिनि उनावहाय तामुलपुराव फैबाय जों। तामुलपुराव जोङो मोनबायावहाय मोननैया सियर जानानै आरो बाक्सायाव जोङो मोनसेया मोनदों। अब्ला उदालगुरियाव मोनथाम, तामुलपुराव मोननै मोनबा, बाक्सायाव मोनसे 6टा जाबाय। चिराङाव काजलगावआ जोंनि, मानास सेरफाङाबो जोंनि आरो मोजाङै नाजायोब्ला जोङो नैनि सिमायाव दहाय थांनानै फैदों जों बाहायबो मोनदों। अब्ला बेसेबां जाखो मोनथाम जाबाय, 6 आरो 3 बेसेबां 9टा आरो क'क्राझाराव खुनु उफाय गैया मोदाय रोजाब्लाबो जोंखौ रावबो फेजेननो हाया। बे 12टायाव जोङो मोनथाम 100% सियर। अब्ला बेसेबां जाखो नै जों गभर्नमेन्ट दायाब्लाबो बे बारावहाय जोङो गभर्नमेन्ट दानायाव थाफागोन आरो रोखा जाबाय। जोङो दहायनि सिमायाव थांबाय नुबाय ब्लकनि वार्कारफोरजों रायज्लायबाय, लिडारफोरजों रायज्लायबाय जे बिथांमोना एबारावहाय फ्रेश केन्डिडेटखौ बिथांमोना बिजाथि महरै होनो नागिरदों। दा बियो खालिनि सिमायावल' नङा, नोंथांमोनहा चिरां 14खौ नै अमियआ सासे गोदान लाइमोन जौगाफु लाइमोन ओंखारबोदों। एनस बिथाङा 13 चिरांनिफ्राय गेलेगोन, बिथाङाबो गोदान मोखां। दा मोनफ्रोमबो समस्तियावनो कंग्रेसआ साफा साफा गोदान फ्रेश रावजोंबो दाय फोदै गैयै केन्डिडेट। दा बेखौ नायोबा जों सानदों एबारावहाय रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन। खारन नोङो निसिमानि खोथाखौ बुङोब्ला जेम्स बिथाङा बिटिसि सोरजिजेननायनिफ्राय दं। सानफ्रोमबो जि जेम्सआ मोननांगौ बिथां नङाना, सोरबा सासे बर' लाइमोनाबो गोदान समाव मोननांगौ। दा बेफोर गासैखौबो कनसिडार खालामनानै जों सानदों एबाराव कंग्रेसआ गाज्रि जानाय नङा, मोजां जागोन।